लामायाव इदिनोथ' भिडिअ खालामलांथ'नोसै आं दसे जा गारि फैयो डिस्टार्ब गसाइगाव टाउन बियो लामाखौल' देखायनोसै दिनै मालाबा देखायनोसै टाउनखौ दिनै। हेल' गाइसमोन आं दिनै कलेजाव थांगासिनो दं। जोंहा क्लासआ 8 थारिखनिफ्रायनो जादोंमोन ओमफ्राय दिनैसो फैबाय आङो। दिनै जोंनि कलेजखौ देखायगोन आङो, नोंसोरनि भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय। आरो सोरबाफोर चेनेला आंना गोदानसो, ओंखायनो बयबो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो हामगौ, आं बिराद गोजोननाय मोनगोन। रावबो गैया लामायाव लांदां। ओमफ्राय नैबे बागान नायदो, सिनारिया माबायदि, लामानि भिउस बियो। बरिया नुदों, ग्रिन गोजा खासिरावबो। ओरै रावबो गैया। दासो साबखाथा बागान मोनजेनदों दासो। बेखौ साबखाथा बागान आंनि कलेजखौ देखायगोन आं नोंसिनो, नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामबानो जाबाय। जोंना कलेजआ जोंनि न'निफ्राय 20 किल'मिटार गोजान। दा गसाइगाव टाउनखौबो एसे देखायगोन आं। बाजारखौ भिडिअ लानाय जायाखै मानोना गारिया डिस्टार्ब, जा गारि डिस्टार्ब ना। मानसि साइकेलजों फैदों। बरिया ओरै गाम्बारि बागान गोजा बियो। बे गाम्बारि बागान गोजा गोगोम गुवार। ओरै न' आदिबासिनि सानथालिफोरनि। आं दा गसाइगाव टाउन मोनफैबाय। जोंना कलेजआ एसे गोजान दंबावो, ओंखारना नायलांबाय जाबाय टाउनखौ माबायदि। नै बे बिल्डिंआ साइन्स एकाडेमि कलेजबो डिग्रिबो दं। आर्ट्स ब्लक साइन्स एकाडेमि। कलेज गेट मोननोसै, नैबेनो जोंना कलेजआ। गेटआव हाबनोसै, सिकिउरिटि गार्ड ओरैनो। साबस्क्राइबार बुरजा जाबासो आं कलेजखौ देखायसिगोन। नैबेनो जोंनि कलेजआ। लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय।